जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। এনকাউন্টার হয়েছে, বডি এতিয়া নাপাব, পিছত আহক, যাওক। স্যার প্লিজ প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै। अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। जासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो, मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे, बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों, जों सुनिबार खालि दानथालनि आदाबखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं, मोसा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव
जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। নালোরা সুরাসিল এনকাউন্টার হয়েছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক পিছত আহক স্যার যাওক। স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आलालायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। जोंहा मोसानि जोंहा मोसानि नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो? मोसासो आं, मोसा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि।
गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजानो होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सालाकखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं, मोसा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि।
गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों, जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ, खेबनै नङा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोनथों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन बुथारनानै जानो। नोंसोर
सोरांखौ बुथारनो मोसासो आं मोसा खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों সোণালৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाबखौ एटाक खालामगोन नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा खुलुमबाय आं मनीषा मुसाहारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों बे
बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदैसो खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसो खोला नों आंनि खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों সোণালৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन नोंनि बरादा बेखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा खुलुमबाय आं मनीषा मुसाहारि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङाथुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव
जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं मनिषा मुसाहारि। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव जोंनि मोसा सावथुनखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सावथुनखौ नायफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। फैजासिम